Ani koni sai to Mumbai teruk o muku mazarno teruk tiklai to mu. Awan bagai जों बुबाग्रा सावो जों नांगौ थानसानि बिसिते जों बेबाल जों थानसा जों माथो जों माननाय आबन बागै जों बारे बार मा सावो corruption politician but always election buhur फाइनो मांगो आन सुबि दङ election काथनान बागै थियाबा corruption leader गाय but always गफन बागै गफन future बागै वान सुगो अबंगा चिन बुबाग्रा ताइ के बो सापुं हपुं always गोचि बरन बागै बाहाय चिन बरनो थांनाय बाहाय चिन बरन मान थांनाय bo mamang wan sui tamu do oma high leader जों चिनि तो फामानि tamu बे जों अजाराबो जों ताबु फनो जों थानसा लायो खाबाकसा फानबासा याबाकसा याप्रिया गै जोंहा अदम जाति अ दुनियाव कोन जागरो तुइ मानगला आबन बगे जों वानसना नांनाय चिनि बुगाग्रा जोंनो हामजारानि फोरंगो जोंनो खायरनानि फोरंगो जोंनो थानजांनानि फोरंगो अमा high leader जों बसे माने tamu जों आगे जों खानावो 184 जन राजन बंसनि को खनामां चिन राजनैतिक खानेरो माइ बचिर बक्साव केबा जों खोनायो सकावथा याबा दिनो अ जरा जों बेलायनो कपाल गाहाम 184 जन जि राजन बंसनि कुथै दिनै थंथंखै बसाव चिनो जोंनो मुथांनि त्रितुले दिनै बसाय फेमास जाबो नों आं लगिरिया के नों आं किपारसा जद खाबाजो थानजो लगिरिया के ते साबो लगिरि नाय आवन बगै जों बेलायनो कपाल गाहाम आवन बगै जों जत चिन लिडार जों बरम लिथाय एबा बरम लिडा नांगौ एबा रिउइ दङो तांगे हेके दिनै CPM ni cini borong guna Jitendra Chaudhary borong borong jana ngai tangai ke bawa cini tipasa diri cini borong guna NC Devarma cini borong guna Mebar Kumar Zomatia sing borong hamdan ngai tangai heke bawa cini tipasa sing jot tipasa leader sing borong jana ngai tiaba sing mudinar ngai leader bisi jot leader kaham tiaba leader bisi thorsa leader to je leader jot leader na tui dole khabaksa phanbasa yabri basa agomana heke o haw thorsa leader to omo gachina hari bubagra महाराज श्री श्री प्रदुत विक्रम कृष्ण मानिको बहादुर देवल मा